समाव नों अनजालिया बहा थांनो नों हायला हुइला ग्रोब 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 आगान होगोन दे बोरैबा गालिनब्ला आंहासो बिखा खामगोन। मालै अनसुमै दिनैलाय माथो मोखाङा बोथोर बायदि गोसोमथार रामायण ना महाभारतनि जाखो? सिरि था खर'आ गरम जाखादों आंहा बेवहाय रामायण ना महाभारतनि बाथ्रा दा बुं बाथ्राया गाज्रि जागोन। जागोन दोन नोंजों बुंजानोसो फैखानाय जायो आं मालायनि रागाब्लाबो आंनियावसो ज'। गाज्रि मोनदोंबालाय थांसै आं। रथ'लाय अनसुमै जिरायथ' ओरैनोसो बुंदों आं ओरैनो साननैसोल'खासै बेनिफ्रायथ' गावबागाव लामासै। जानो हागौ नों आंखौ बावगारलांगोन नाथाय आं नोंखौ जेब्लाबो गोसोखांगोन। उन्दैनिफ्रायनो नोंनोथ' आंजों दङ। उन्दैयावनो आइया गोमाबाय सहरनि सासे लोगोनि फिसालाजों आंनि जुलिखौ थि खालामबाय आफाया। आफानि बाथ्राखौबो एंगारनो हाया। उन्दैनिफ्रायनो सासे मानसिया आंनि थाखाय गोबां खस्थ' सहायबोबाय नाथाय आंनि दुखुआ बेसो आंखौ फानजारिनि दाउ बायदि जोबनानै दोनबाय न'आव। जेब्लायबो बुङो बेयाव थांनाङा बैयाव थांनाङा बेखौ मावनाङा नाथाय आंनि बाथ्राखौथ' खनसेबो बुजिनानै नाया। जागोन आंनि सिगाङाव दुखु खालामना देखायनाङा थांदो नों न'आव। रनायसाय दान्दिसे जिरायनो हो। आच्छा मोनसे खामानि माव हाबायाव नोंनि जायगायाव आबेखौ जिरायनो हो बिनि उनाव। थाबथा खालामदों? खालामाखैथ'। नोंखौ आं ओइ बुन्दु। मा बुन्दु? माबा माबे? आं सुबुंगाराव थांनो नागिरदोंमोन। थां आदा थां बिदि बयनोबो खोन्थालाङोबा मोनालांगोनसो नों। सिरि सिरि डाइरेक्ट थां। नङालै माने आं टाउननिफ्रायसो फैदों नालाय बेनिखायनो जायगाफोरखौ मोजाङै मिथिया। बै सुबुनकाटा सनाजुलि होननाय गामिसिम बे लामायानो लांगोन नामा? हाब आदा नोंथाङा गाज्रि मोननाङालै जोंनि लामाया बिदि रावखौबो दोनलांफेराखै। नों गावनो हारसिं थांबासो मोनहैगोन। नों आंनि बुंनायखौनो बुजियासैलै सनाजुलियाव बे लामायानो मोनहैगोन नामा? नङा आदा बे लामाया मोनहैया एकदमबारे नोंसोर थांगुबै थांथारनांगोन। आच्छा सनाजुलि सोरानाव थांनो नागिरदोंमोन आदाया? माबालै आदा फंबाय बे गामियावदि अर्जुन मुंनि सासे मानसि दंमोन ना बिहा सासे फिसाजो दङ मुङा अनसुमै। अ आदा बिसानिसिमसो थांनो नागिरदों। बेलाय जोंहा न' खाथिनो ओरै सिदा थांना सक मोनसे मोनगोन बे सकनिफ्राय एसे ओरै सानजा हाबबानो न'से बारा न'सेयानो। आच्छा आदा बिसाजों आलासिफोर जायोमोन नामा? आलासिथ' नङा नाथाय थाबैनो जागोन। अ बुजिबाय आं थारमाने अनसुमैनि फिसा जागोन ना नोंनो? औ बिदिनो बुंजासिगोन। हाब आदा जाम्ब्रसिगोनलै नोङो जाबायदि सिख्लाखौनो लानो नागिरबायब्ला नोङो। गामिनि सासे सेंग्रा अनसु लानायजोंसो जाबायदि मोजां मोनलायो। आयै आयै सामफ्रामबो फांसे दंफां सिङाव जिरायनानै मा रायलायो गावसोरसो मिथिसिगौ। मालाबा गोबालायो मालाबा गन्थं हमलायो। से जाम्ब्रबायलै नों आदा जाम्ब्रथारबाय नोङो।
फिसा बाथ्राखौ बुंनो दाना हरो नामा फिसा बाथ्रा सानफ्रोमबो समाव मानो मोनसे जेंना नों आंनि बाथ्राखौ मानो बुजिनो नाजाया जेसेबांनो जुलिनि समा खाथि सफैदों एसेबांनो गोदान बाथ्रा बेखौ नोंसो बुजिनांगोन आरो आं बुजिनांगौ मा दंबावो जुलिनि उनाव संसारखौ आंजोंसो जागोन बिनि उनाव सोरजोंबा दंफां सिङाव जिरायनानै रायज्लायनाय बैफोर थासारिया फैया जेन दंफां सिङाव जिरायनाय माने नों अनसुलानि बाथ्राखौ बुंदों खोनासं अनसुलाया आंनि उन्दैनि लोगो बे आंनि लोगोल' नङा आंनि न'खरसेनि मानसि बादिबो आंखौ सनमान होयो बियो आंखालाव मदद होयो नों आंखौ एसेबांखिनि बुजिनो नांला खालि आंनि गोजोनखौ बुजिबानो जाबाय गोसो सिङाव सोरखौबा सानखुमानानै दंब्ला थांबानो जाबाय आरो दिनैनिफ्राय आंनि सिगाङाव आं मोजां मोननि बाथ्राखौ बुङैयानो मोजां जागोन ननसेन्स मालाय अनसुला साननैसोनि उनावनो अनसुमैनि जुलि नोंहालाय माथो न'आव थाबाय थाना बोसिनबाय थाखो बाथ्राया एरसोंनो फैलायबाय आरो ना गुबुन बाथ्राथ' थाखाया नोंना नाया मानो बिनि रागाखौ इसिबां सानजों गुलि थाबोबाय थादो दाना नों हारसिं हान्थु मोदै गलायनाय जागोन दे जागोन इसेबां दुखु खालामनाङा दा मोना सानैजों लकेल गंसे लानानै दैमा सेराव इन्जय खालामहैनोसै आरे थांगोन ना नोङो दानि आं सायावसो रागा गामिनि मानसिफोरा बयबो मिथिखायोलै नोंसोर सानैजों सिं मा सोलिगासिनो दं बिदि नङालै भाइ अनसुमैखौ आं उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोनाय सोरबा बेफोरबायदि बुंनायनि उनाव आंनि गोसोआ बेफोरखौ दोनथ'दो र' आं साहा फुदुंहैनि लोंनानै सानैबो बेरायहैनोसै थौदो होमबालाय नै माथो अनसुमै फैदों नों सानैजों रायलायथ'दो आं थांग्रोनोसै दा लोगो हमफिनसिगोन दे थांग्रोदो होमब्ला नोंहा मा जादों हो बे साननैसोआदि आंजों खेबसेबो नुजाहैयाखै साननैसो उनावनो आंनि जुलि आं फैनांगौ ना नों थांनांगौ बिदि जेबो नङा अनसुमै बे साननैसोआ देहाखौ मोजां मोनाखै आं बेखायनो थाङाखै बोरै लोमजादों नामा लोमजायाखैबो माथो थारमाने गोसोआसो लोमजादों फै बेरायनो थांसै आं थाङा अनसुमै नों हारसिं थां ओइ मा जादों नोंहा आंनि सिगाङाव बिदि दुखु खालामना देखायबाय थानाङा आंबो गाबगोन जेबो नङा नों थांसिगोनखाय गोसोखौ मानोबा मोजां मोनाखै उन्दै समनिफ्रायनो सानैजों लोगो मोनबोलायनाय नोंथ' गासिखौबो बावगारलांसिगोन ना अनसुमै नोंनि साननाय बायदि जेबो नङा अनसुला थांनानै मोजाङै थाहै फिसा बाथ्राफोरावनो नांज्लायनो नाङा बुरखायनो थाखाय आंखौ बैयाव मोननाय नङा रागा जाबा गिदिंना फैफिनगोन आं जुलिनि समाव आं नोंनि दख'नाखौ गान मोजां नुगोन जागोन दे
नोंनि बै अननाय होनायफोरा नोंनि बै रादाय खानायफोरा नंखायसोमोन नामा नंखायसोमोन नामा अनसुमैनो मानो नों नागारलांखो The number you are trying to call is currently not reachable. Please try again later. The number you are trying to call is currently not reachable. The call is currently not reachable. हेलौ बहा दं न'आवनो नों आंखौ थाबैनो लोगो हम मानो उल्थां फाल्थां सोंथि दा खालाम आं जा बुंदों बेखौल' माव आं सानखाथारदोंमोनलै सानगुबै सानखाथारदोंमोन आं उन्दैनिफ्रायनो गुलि गुलि थाबोनाय दा बुरिनानैसो गुबुनजों ब्लड नङा माने सिख्ला देरनानै गुबुनसो थांनो नागिरबाय आरोखि ओइ टिम्पु नों बेलेगाव थांथ' आं अनसुलाजों दसे रायज्लायनि दै रायलाय दं दे आंबो बेयावनो थां होनदों आं रायलायलै मा रायलाय रावनोबो खिथादों आं गोख्रै थांनोबा थां नङाबा आंनिफ्राय लानाय 3,000 राङा आंनो हरफिन सोर बुंदों आंखौ थाङा होननानैलाय अनसुमै नोंनि सुखु दुखु गासिबावबो आं दं माबा मोनसे जायोब्ला आंखौल' बुं नाथाय नोंसिनि नांलायनाय बुलायनायखौ एसे नायनो गोसो जादोंमोन आरोखि टिम्पु माबाव अनसुला नों बेवहायसो दङ आं नोंखौ बोजा बोजा नागिरदोंमोन आंजों थाबाय थानाङा नोङो न'आव थां दा गुबुनफ्रा नुब्ला गाज्रि बुंगोन ओरैनो जुलिनि सानाबो गोबाव गैलिया थां आं एसेबां गिखौबा थांनानै दं मानो हगा दाखाया दा आंनि सिगाङाव लेला मजनु देखायनो दासान सिगाङावनो बुजिदोंमोन जानो जानो बुजायदोंमोन आं जेनेबा बुजियासिनो नों माथो फंफ्रोमबो बाथ्राखौनो बुजि मोनो नाथाय बे फंसे बाथ्राखौनो बुंना लानो गोहो मोनासै उन्दैनिफ्रायनो आं गोहोनना लानो गोसो होसारना बाथ्रा बुंनो आंनि गोसोखौ बुजिनो नोंनि अनगा सोरथो दंमोन बेयावबो जुदि आंनि गोसोनि रावखौ खोमानो गोनां जायोब्ला इस बिनायखौ नाय बेनिखौ आं माबा मोनसे जायोबा आंनि थाखाय नोंनोथ' दंसै ओइ बेफोर बाथ्राखौ आंनि सिगाङाव मानो बुंदों थांदो थांला आं फैखाबाय मा अभार रियेक्ट खालामनाङा फैखाबाय नालाय फैखाबाय हाबानि रादायखौ फेलें खालामनानै नोंजों फैखाबाय आं ओइ बेफोरखौ मा खालामखो नोङो गुबुनजों थांनो नागिरनायावबा दुखु मोनदोंमोन दाना फैनायखाय गाज्रि मोनलायबाय बेनो लायनो आंखौ मोजां मोनो आंनि जुलिया बिजयजों जाला नाथाय मानो
सानैसोआ नोंहा मा जाबाय थादों एसेबां फन हरबाबो मोना जे फन फैगोन होनना खामानि मावबाय थानाय मानि मबाइल लानांगौ बेथ' नङाना आंखौ मा खामानि गैया सानदों नामा खामानि माने एसेबां बुरजा खामानि आंनि फन हमनांगौआ नोंनि दायथ' आरो आंनि फन हमनो हालायि एसेबां बुरजा मा खामानि थानो हायो ना सोरजोंबा दंफां सिङाव जिरायना मा बुंनो सानदों नों एसेबां नेहेट गोसोनि बोरै जानो हाखो नोंनो आं बेसेबां बुंहरनांगो नोंसुलियादि आंनि उन्दैनि लोगो नों जोंनि गेजेराव ओरैनो बदनाम सोमजिहोनो नागिरदों नामा अह बिनि मुं बुंब्लानो मोदोमाव नाङो नोंहा ना फुराना माबाफोर बाथ्रा दङ सेरथा आरो फंसेबो बाथ्रा दा बुं बिजय नों जुदि आंखौ जुलि लानो गोसो गैया अब्ला बुंनानै हो आं गासै बाथ्राखौ आफानो फोरमायगोन जाय मानसिजों संसारखौ मिनि मिनि जालांनो सानदोंमोन बे मानसियानो आंखौ खनले खनले बुंखादोंमोन आं नों आंखौ एसेबां खिरिसिम बुजिनो नाङा खालि एसे अननाय आरो फोथायथि लाखिबानो जागोन दिनैनिफ्राय आरो बेसेन गैयि बाथ्रा दा बुंसै आं सहायनो हानाय नङा नोंनि इग' नोंनि सेल्फ रिसपेक्टखौ गावनो लाखुमा आं बायदि बिजारि सिख्लाया नोंनि जायाबानो जाबाय मा बिजय मानो नों आंनि जिउखौ सिलिंखार खालामनो फैखो गावनि खोथा सानाबालासेनो नोंनि थाखाय धोरोम गथायदोंमोन बेवहाय आंहा मा दाय दंमोन ना आफानि थिननायाव नोंनो जुलिनि खोथा होनाया गोरोन्थिमोन बुं बिजय बुं रतनायसि अनसुमै नों दिनै थार बाथ्राखौ मिथिनांगोन नों सानदों जानांगौ जेसेबां जुलिनि साना खाथि सफैगासिनो दङ आं नोंजों मानो गोसो गोरोबा जालांगासिनो नंगौ आंनि गोसोआवबो मोनसे सोंथि सोमजिदों आंनि गोसोआ मानो नोंनि फारसे अननाय सोमजियाखै नोंनि फारसे मानो फोथायथि गैया जालांदों थारैनो मानो मिथिगौ ना मानोना आंहाबो नों बायदि सासे मोजां मोननाय दङ जायनि बाथ्राखौ आं जेब्लायबो सानो नाथाय फैसालिनि आन्दोआव थाखुमानानै आं नोंनि सिगाङाव गावनि इग' सेल्फ रिसपेक्टखौ दिन्थिनानै गावनि सिनायथिखौ गुबुंले खालामना लानो गोनां जादों बिजय नों आंखौ जंखायदों नङासै इट्स नट जकिं अनसुमै समायना बियो समायना जायखौ नङाब्लानो जिउआव माबा मोनसे आद्रा थानाय बायदि मोनो जायनि थाखाय आं नोंजों गोसो गोरोबनो हायाखै आंखौ निमाहा होदो आब' आं नोंसोरनि गेजेराव हाबसनफैबाय बेयो नोंनि गोरोन्थि नङा बिनानाव जोंनि बिमा बिफाया मायाव गोरोन्थि मावो मिन्थिगौ ना गावनि फिसानाव खेबसेबो सोङालासिनो गिदिर थांखि लायो जाय थांखिखौ जों जिउ जोबजासिम फालिनांगौ जायो फिसाफोरनि साननाय हनाय गोसो गोरोबनाय गोरोबि बेफोरखौ एसेबो साननो रोङा थांदो अनसुमै नों अनसुलानि बाथ्राखौ आदैनि सिगाङाव फोरमायहैदो नाथाय जेबो नङा दे आं आफाखौ कनभिन्स खालामगोन आं नोंनि थाखाय पारफेक्ट जानो हाया अनसुमै आरो नोंबो थां आरो मोजाङै थाहै नोंबो मोजाङै था बिजय दिनैनिफ्राय फ्रेन्ड अके थादो आब' दे बिनानाव नोंथाङा थार बाथ्राखौनो खोनादों आंबो गासै बाथ्राखौनो दिनैसो मिथिना मोनबाय आरो बुजिनोबो हाबाय बिनिखायनो आं सानो
बिसोरनि गोरोबथि गैयै अनलायनायखौ जों नारसोमनानै होनो हाया। जेराव नोंथांनि फिसाज्लायाबो गुबुन मोजां मोननाय दंखायो आरो आंनि फिसाजोआबो। दे बिदिबा नोंथां, फनखौ दोनथ'बाय। औ अनसुमैयाय, फै बेयाव दसे जिरायफै। आं गासै बाथ्राखौनो बुजिजोब्बाय आइ। साना हसिया आं मोनसे गिदिर गोरोन्थि खामानि मावनो थांदोंमोन। लोगोनि सोमोन्दोखौ गोरा खालामसिननो थाखाय आं नोंनाव जेबो सोङालासिनो जुलिनि थिरांथा लादोंमोन। नाथाय नों जेबो जिंगासिनांगौ गैला आइ। जा गोसो बेखौनो खालामदो। अनसुमैयाय, समा दाबो गोबाव जायाखै। आफा बुजिबाय दानिया? बुजिबाय दे। मा बुजिखो? थारमाने आं बेनि थाखाय नोंजों सानफ्रोमबो नांलायबाय थानांसिगोन। गिखाबाय दानिया? दे लानो हायाबालाय थांफिनसै आं। ओइ अनसुमै, र' ओरैनोसो बुंदों आं।